पुइलाना जत तिप्रासार काहाम क्रंग तंगथं जतन आयुग्लकथं ते काहाम क्रंग तंगमानि बिसिंगते आनि भिडियो नरक नायथं टाइम पास किसा खाइदि आनि भिडियो न नायदि सामासा या तहका नरक लाख सब्सक्राइब पमन खाइ नराने सहदि नरक न पुइला नांग सारे जो जतन न खुंजरमा आई एम सॉरी ओ दुनिया के बनांग हामिया सानानि थांया कैसे तै कैसे न सालायु हामिया कैसे तै कैसे न सालायु हामिया साजुं काय केबो हामिया गसिया आपनोनो हुनो आनि दय कखैया साबजगलां लिया थुबजगलां लिया साबुबा गासिनि तिप्रा सानो यंगला पालिकाया बनके बो हामिया सावो बनके बो हामिया सावो मायानि माkai ससियेल मीडिया फाइनुक जागि सालाय पायो बबो होनो आंसो ननो नग्रनाय बबो सावो आंसो ननो बातारनाय बबो सापायो आंसो निन बसानो साकिरि रनाय माना हके तु जतन हामजागो आबागनि जत बरनो आयेंया उयां दल दल थांलाय जाव जे बरक नि बसा परिजाक तंखाय बनो साकिरि रदि जे बरक नकरिनके बनबा नग्रदि जे बरक बुरा बुरिसि हंकाबा बनबा बातारदि कायसानो तै कायसाबा गोसा कसम कुफुर गोसा गोख्रां हनिबा ताबा सिलाजि जत तिप्रासा जतन मान्दि तामा खायबा तांगै जानायबा वाइसा उसुबा मिटिं सिटिंगो अंख्रि माया आफुरकानसे हनु बाक्सा बुसुकाय ननो नगदिया निनि बसानो साकिरिया ननो बातारिया हाया यसा दलो फानो तंदि तो जानि जा मान थाइबा मान्दि आरो केबो ताबा सिलाजि आबो तेरंखा ओ कतरका साजा मान माया ओ कायसा कुसु लगी तंगनै लगी थानै रहगाय बले बनो बासि एंखाय लेमा थाइया आबोया जत तिप्रासा जतनंदि थानसा कायसानो कायसा ताख्लाजि हिंसा जतन माना नांनाय जतन जाना नांनाय सरतु कुनि दिना हामियांजा सर्म खंनासि हामिया वासा सालै सालताम जुगालि हिनि सामतांना थांगो आसक बासि हेड मिस्ट्रि हिनि गसिउ कायसा कुसि किसा मिसा कतरंनि लगी हिमा आसक बासि बुनो बासिउ एंख्लायु आबुया जतन थानसा अंगि तंदि कसक कुसुमता हंदी कायसानो कायसा ताखिबिदि जत तिप्रासा जतन मानथाय मान्दि केबो ताबा सिलाजि सिनि तिप्रासा अंगि जतन थानसा गोसा कुफुर कसम गोख्रां केबो ताहानि जत तिप्रासानो यागुलि तंदि जानि जा मानथाय मान्दि जत तिप्रासा काहाम गुरुं तंदि जत तिप्रासा आयुग्लक थों जुदि चामा साया साजांमा तंखायनो रानो माफ खालायदि आं केबनि एगेन्स्ट आं हामिया सानानि थांजा केबनो आं हामियाबो साया आबागैनो सानानि सिगां पयनो आं नरनो अनुरोध खाया नरा आनो माफ खालाय जत तिप्रासा जतन काहाम गुरुं तंथों जतन आयुग्लक थों आबसानि नायमु जत तिप्रासा हामबाय।